खुलुमबाय आरो बडलेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय आरो दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा सान आरो दिनैनि बे जोबथा सानाव हादरनि नखर मन्त्रिजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लायो बिथांजों लोगोसे आरो गोबां दैदेनगिरि गोबां मन्त्रि एमएलए जों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोबथा सान एबा थामहिनबा गेवलां मेलाव बाहागो लायो बिनिनि गेजेरावनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरनि जौगानाय बिटिआरनि सोलोंथाइ बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय आरो बिटिआरखौ माबोरै जौगानाय आरो गोजोन खौसेथिखौ फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावनांगौ बेखौ बाथ्रा बुंनायजों लोगोसे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जाबायदि गोख्रों दाबि बायदि एबा आथिखालनि रायजो सरकारनिफ्राय बे समाव बर' हारिनि हारिमु मोसानायखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय बे समाव 10,000 मोसाखावरिफोरखौ मोसाहोनाय जागोन आरो बे खामानिखौ थाबैनो मावफुंनाय जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि बर' हारिनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनना बुंनांगोन आरो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां होनना बुंनांगोन जेराव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोबथा सान एबा गेवलां मेल हाबाफारियाव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय थांखि लानायखौ गुवारै बेखेवना होदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसानायखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि এই বছৰৰ অক্টোবৰ মাহত 8ৰ পৰা 10,000 যুৱক যুৱতীৰে লৈ আমি গুৱাহাটীৰ সৰুসজাই ষ্টেডিয়ামত বাগৰুম্বা আৰু বাৰদৈ শৃংখলাক আমি বিশ্বত প্ৰতিষ্ঠা কৰাৰ বাবে সামূহিক প্ৰদৰ্শনৰো ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিছো বড়োলেণ্ড অঞ্চলত 1200 মেগাৱাটৰ আৰু এটা নতুন শক্তি উৎপাদন কেন্দ্ৰ স্থাপনকে ধৰি আমি সমগ্ৰ বিটিআৰ অঞ্চলৰ আৰ্থ সামাজিক উন্নয়নৰ বাবে নিৰন্তৰ কাম কৰি আহিছো।